ত্রিপুরাनि ত্রিপ্रासारक তিনি 70 বছরनि बिसिङावनो बांलादेशनि बयनि दफानि बर'क अ हावा फायै बेलायके सातकखा सिनि हानि बसारकनो सिनि मानथाय सप्ताय एबा अधिकारनो सिनि हयते सेगै नाजाखा आबनि बागै जों फायनाय साल' सिनि आइडेन्टिटी क्राइसिस जों मेसुस खालायमानखा अ आइडेन्टिटी क्राइसिसनो जों सिनि ত্রিপ্रासा बंशनो चिरजीवननि बागै जे 5000 बছर तङै थांमानि तैबो लक्ष लक्ष बছर ত্রিপুরা हास्तेव तङै थांनायनि बागै बरकनि सेफ्टिनि बागै जों जे दाबि खालायगा 2019 नि सिमी 2009 नि सिमी सिनि जे I-50 नि बिसिंतै कतालखै जे समस्त एडिसि एलाकानो तुई जे ত্রিপুরাল্যান্ড दाबि এই দাবিनो सक्सेस खालायनायनि बागै এবং खाना जे कोनो प्रकारे सिनि এই दाबि दिनैनि जे सिटिं डेमनस्ट्रेशन आवाज विधानसभाव थाङै सगैजों होनै आबनि बागै जों दिनै এই सिटिं डेमनस्ट्रेशन ত্রিপুরাল্যান্ড आवाज विधानसभाव सानांथों आबनि बागै जों दिनै सिटिं डेमनस्ट्रेशन खालायो आबो चिमिया सिनि मीडिया रखनो जों दिनै 2 तारिख सेप्टेम्बर 2019 All Tripura Indigenous Student Association बिसिंतै जों 8 घन्टानि सासे गण अबस्थान नारखा कमलुं दुगमालि बाजार गानाव दिनै जोंनि गोबांमा दाबि दङ अ दाबि रखनो तैनो जों बिसेस खालायै अ जागाव जों गण अबस्थान आथुगा जोंनि दाबि रखमखा गोदोकमा सालतैनो प्राय 50 बছর লাই थांखा सिनि ত্রিপ্रासारक दाबि खालायलायमानि बरक रोमान स्क्रिप्ट ताई भारतनि संविधाननि बिसिंतै सिनि बरकना एड शिड्यूल सिदकनायनि बागै बार बार सिनि अ जागाव এই बरक रोमान स्क्रिप्ट एड शिड्यूल सिदकनायनि बागै कमिशन गठन खालायजाखा बेयाबा दिनैसुक जरा अ कमिशन नि बिसिंतै कोनो गाहाम रिप्लाय माइनाखौ आबनि बागै जों दिनै 2 तारिख सेप्टेम्बर जों मा चुकलायखा खोनानि विधानसभाव जे कोनो प्रकारे दिनै दाबि बरक रोमान स्क्रिप्ट ताई एड शिड्यूल सिदकनायनि बागै आबो दिशा जाना आंथों आबो चिमिया सिनि ताई दिनै 70 বছর হয়ে থাকা সমস্ত সারা ত্রিপুরা রাজ্য 23টানি সাগা টাউন দङ যত জেনারেল এলাকাও বেলাইকে ডেভেলপমেন্ট খাইজা ইউনিভার্সিটি ত্রিপুরা সেন্ট্রাল ইউনিভার্সিটি দংथैनो তাই কাইসা রাজ্যनि ইউনিভার্সিটি সারামি রেখा बेयाबा जों प्रत्येक सरकारनो नुगै फायो पाहाड़ी बांगाली बाई हनै सावै ত্রিপ্রাসার थकगै समस्त वानसा एलाकाव यूनिवर्सिटी जत कलेज गाहाम जतनी हस्पिटाल कतर खोलक जाखा बेयाबा एडिसि एलाकानि जरा ত্রিপ্রাসা 12.5 लक्ष दफा तंगै रौनो हंगाके काइसाफानो कलेज गाहाम रेजागिया हस्पिटाल फेसिलिटीज रेजागिया तारपरे नि यूनिवर्सिटी रेजागियाखौ आपनि बागै जों दाबि खालायो जे कोनो मुहूर्ते टीटी एडिसि बिसिङाव ओ बसरनो यूनिवर्सिटी मा खोलकनाय जदि यूनिवर्सिटी खोलक गया हंगांके मासिनि समस्त जे दाबिगुला तंगमानि अ दाबिनो पूरण खालायजागिया हंगांके जों अ जागाव आचुगै तंगिया जों मगै जिमि पाइया जों सिटिं डेमनस्ट्रेशन तिनि खालायमानो हंगांके आगामी दिनो जों तैबो कतर चबा रूट ब्लक हाय तैबो कतर जों अमाय चबा रगो जों थाङै मानो आबनो जों स्राय तै गायजा